फुटबल जार्सि बुट रानो कालसारावबो जों बेबायदि दांदुजों जों राननो हायो नामा बिनि थाखाय एडिशनेल बाजेटआव आं हमनाय जादों दा बेखौबो मोनसे खोथाखौ जों नायनांगोन जे गभर्नमेन्टआ मा जायो अडिट होनो गोनां जायो दा बेवहाय अडिट होनो गोनां जानायलाय गभर्नमेन्ट रिकगनाइज माखासे अर्गानाइजेशनफ्रासो बे गभर्नमेन्टनिफ्राय आइटेम्सफोरखौ मोनो दा बेखायनो नोंथांमोननिफ्राय आङो मोनसे साजेसनखौ हरजानो लुबैदों मोनफ्रोमबो जिल्ला आफादखौ जे बिथांमोना गाव गाव जिल्ला आफादनि सिङाव थानाय ओनसोलाव थानाय गामियानो होन ओनसोलानो होन जाहाथे हारिमु आयदाखौ जायफोरा लादों बेखौ जाहाथे गभर्नमेन्ट रेजिस्टार खालामना लानो हायो गभर्नमेन्ट रेजिस्टार खालामाब्ला मोननाय नङा